हाग्रामानि थाखायल'सो बिपिएफ दं नालाय बिपिएफ हिसाबैथ' गैलानो हाग्रामा गैयाबानो बिपिएफ गैखाया खिन्थु मोनसे खोन्थाया डेम'क्रेसि होननाय मोनसे हादोराव वान पार्टि वान मेन वान फिल'सफि वान आइडिय'ल'जि बे मालाबाबो एक्सेप्ट जाया मानोना 17 बोसोर हाग्रामाया मानसिखौ उनजों थानानै देगार सुयै सुयै खुनि खालामनायनि थाखायनो पलिटिकेलि मानसिफ्रा गुबुन मोनसे अल्टारनेटिभ लामा लानो हायाखैमोन बेनि जाहोनाव गिनानै बिसोरो थाखोमादोंमोन रायजो राजाफ्रा सिरि थादोंमन किन्तु दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बानजायनायाव साफ्रोमबो मानसिनो राइट टु स्पिचखौ माने गुदि मोनथायखौ होनाय जादों जायनि जाहोनाव बयबो उदाङै ओंखारबोनो हादों उदाङै मावनो हादों जायनि जाहोनाव हाग्रामानि जा दानाय बिपिएफ पार्टि बे पार्टिखौ गैला होनबाबो गोरोन्थि जाद्राया जों जुदि मोनसे सोदोबजों बुङोब्ला गैला नैबे 4 आरो 5 माबायावहाय एप्रिल दानाव जोंहा एसेम्बलि जागोन बे एसेम्बलिनि गेजेरजों बिथांमोना हानि बाथ्राखौ लानानै गोबां कुइसन सोंनो नागिरदों आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ कुइसन खालामहरदों आरो नोंथांमोनाबो लोगो हमबा खालाम जोंनियावहाय दा प्रुफ दङ आखायाव प्रुफ दङ बिथांमोना प्रप'ज रिजार्भ फरेस्ट एन्ड रिजार्भ फरेस्ट बे मोननै खोन्दोनि हाग्रा ओनसोलनि हायाव बिथांमोना हाग्राखौ दंफां लाइफांखौ दानख्रुबजोबनानै गावसोरो हाजार हेक्टर हायावहाय बिगा नङा हाजार हेक्टर हायावहाय बिथांमोना साहा बागान राबार बागान गायदों बेखौ जोङो फैगौ एसेम्बलिनि गेजेरजों बिथांमोननि राबार बागान आरो साहा बागानखौ एरफुनायनि मोनसे प्रस्ताब लानो नागिरदों आरो बिथांमोननि खुगाजोंनो जोङो लाहोगोन मानोना बिथांमोना डिस्ट्रयारफ्रा माबोरै दिनै मोनसे हालामखौ जौगाहोफिननो थाखाय मोथांखोर खालामनो थाखाय एफरेस्टेसननि थाखाय मोनसे प्रजेक्ट लागोन बिथांमोननोनो जोङो दायित्वखौ होनाय जागोन मावनो हादोंना हायाखै मोनसे बुस्थुखौ जों मावनो हायाखै दे बिथांमोना जे 30,000 कोटि जाखोमादों बे जाखोमानायखौ जों दासो खोन्दो खालामनो हादों बे 30,000 कोटिनि एक्सनखौ जोङो लानो हाथ'वाखै होननानै बुंनांसिगोन लानाय जाथ'वाखै नालाय किन्तु जोङो प्रजेक्टखौ सिङाव लागासिनो दङ साननैसो उनाव मुनमुननि बिगुमैया मा जागोनथाय मुनमुनखौ आं गाबजानोसो गिदों सिबायखौ नायनि मानोना बिथाङाथ' बिआरटिएफनि गेजेरजों बिथाङाथ' गुबुन हान्जा दानायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव थैनि बानाखौ बोहैहोबाय आरो बोहैहोनायनि प्रजेक्ट लादों नामा जों बेखौसो गिनाय मोन्दों मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनि गेजेरजों जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारखौ थैग्लुंनाय सिथारग्लुंनायनि अनजिमाया बारा जाबाय होननानै जेब्ला बिथाङा मोनसे रायजो राजानि सिगाङाव नंखाय स्टेटमेन्ट होयो बे स्टेटमेन्ट होनायनि गेजेरजों जों मोनसे मोनामनायसो मोन्दों मोनसे हमदांनोसो हादों मुनमुन ब्रह्म आरो हाग्रामा मोना सिङावहाय ब्लाड सेडनि माबा मोनसे पलिसि लादों नामा जों गिदों आरो ओंखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जा बिथांमोना बबेथिं थाङो बबेथिं मायो हयथ' बिथांमोना जिखुनु मुहुर्तआवनो लानजाय साखोनो हागौ बेखौ जों नोजोर होनांगोन रायनायनि लाइसेन्स माने जाम्बाया मोनसे खोन्थाखौ मानो क्लियार बुङाखै आं गिख'थारलै आंनाव हिनजाव बिख्लोसो दङ आं ओंखायनो एसेम्बलियाव दाबो बाहागो लानो हायाखै होननानै मानो बुंनो हायाखै बेखौ बुंग्रोथों बिथाङा आं बिखाफोर जानानै दाबो बुङो हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्रा दख'ना गानग्रा नङाब्ला एसेम्बलियाव 4-5 तारिख एप्रिलाव फै आं नोंथांखौ चेलेन्ज खालामो